जोंनि बिटिआर सरकारनि सायाव फंनैसो बुंनो सानदों। जेनेबा गावसोरनि मिटिं दावटिंफोराव एसेबां खर' फैसा गारनो हायो, खिन्थु जों बायसा मानसिखौ गावसोरनि बर' साननानै गावसोरनि जाति साननानै दिनैसिमबो फंसेबो खबर लाफायाखै। गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम आरो फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनिया नलेज फेस्टिभेल खुंनायनि नामावहाय मा बेसेबां नलेज फेस्टिभेलनि नामावनो दिनै बुंजागोन बाथ्राखौ। मानो होनना बुङोबा गोबां बाथ्रा ओंखारलांबाय, गोबां खोथा खोनासंलांबाय। दा गुवाहाटियाव जिहेतु फेस्टिभेल जाफुनाय समावनो इन्टारनेशनेल फेस्टिभेल जाफुबाय थानाय समावनो गुवाहाटियाव जे मोननैसो न'खर बर'फोरनि एभेक्सन जाजानाय बिथांमोना दा मा मावनानै दङ, बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ मा बुंबावदों, बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोननो खोनानो मोनगोन आरो खोनासंलांबाय थाबानो जाबाय। बिथांमोननि प्रति बिथांमोननि भटआथ' दिनैसिमबो बिथांमोना बाक्सानिनो गोजा जागोन, हयथ'बा क'क्राझार बाक्सा बिनिनो जागोनफोरबायदि मोनदों आं। मानो होनना बुङोबा बिथांमोननि भटआ दिनैसिमबो दासिमबो गुवाहाटियाव जेसेबां बर'फोर दङ बिथांमोना BTC आवनो दासिमबो भट होयोब्ला बिथांमोना मा बुंदों, बिथांमोना एफा गिदिर मिटिं खुंबाय, मिटिं खुंनायनि नामावहाय बिथांमोना मा खालामदों, खरस खालामदों। जोंनोथ' खमसे खम एसे एनै थानायनि थाखाय हा एसे होयोब्लाबो जों गोजोन मोनगौमोन। अनसुंथाइ बा माबा मोनसे एककालीन बा फैसा होनायखौ जों लुबैयाखै, नाथाय बिथांमोना जोंखौ दोननायनि थाखाय हा होयोब्ला साबसिन जागौमोन बिनि खरस खालामस्लायस्लाय। आरो बिथांमोननि जाखिनि न'नि फैसा न' सिफायनायनि जा इथा बेखौ बुफायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थ' लोगोफोर नोंथांमोना बेखौ एसे दान्दिसे नायलांबानो जाबाय। बिटिआरनि CM बिथाङा स्पिच होबाय थानायावनो माथो सियारानो हारावराव हुरावरावसो नुजाजोबदों। दिनै बिथांमोना सानबाय थादोंमोन नामा जों बिराद गोगोम गिदिरखौनो खुंनो हाबाय, फेस्टिभेलखौ बिराद मोजांखौनो खुंनो हाबाय बिदि सानदों। नाथाय बेफोरबायदि नङा, बिनि गासैबो अपोजिटसो जाजोबनानै दङ। थ' आङो दिनैहाय फेस्टिभेलनि नामावहाय मा खुंदों, मा खालामदों, मा खालामाखै बिनि बारै आं दा बेलासियाव दान्दिसे भिडिअ लाबोबावगोन दे। थ' नोंथांमोना रायजो राजानि जिखिनि प्रब्लेम जानायनि बाथ्रा बुंनाय बेखौ नायलांबाय थादो। नायफैबाय। आं दा बुंनो सानदों मा जोंनि बिटिआर सरकारनि सायाव फंनैसो बुंनो सानदों। जेनेबा जों बर'आ जेसेखि दङ मानो आलाय सिलाय जानानै दङ, बा जोंनिल' नङा गोबां जायगायावनो बर'फोरा बहुद न' बां सेफाय जादों। खिन्थु बेफोरखौ नुनानैबो दिनैसिमबो नायफिनफैयाखै, दिनैसिमबो खबर लायाखै जोंनि गोदोर गोराफ्रा। खिन्थु बिसोरो गावसोरनि मिटिं दावटिंफोराव एसेबां खर' फैसा गारनो हायो, खिन्थु जों बायसा मानसिखौ गावसोरनि बर' साननानै गावसोरनि जाति साननानै दिनैसिमबो फंसेबो खबर लाफायाखै, फंसेबो नायफिनफायाखै। जों बिनि थाखाय दुखु मोनो आरो माबा जों बर' नङा नामा, बा जों बर'नि फिसा नङा नामा, जोंखौ खमसे खम नायफिनफैनांगौमोन। बिसोर गावसोरनि प्रग्रामनि थाखायल' माथा मारिबा जायाना, गावसोर गोजौआव देरनानै गोजौआव थाहैनानै गावसोरनि सानबाल' जायाना, जोंखौबो नुफैनांगोन, जोंखौबो नायफिनफैनांगोन। बेखौनो सानो आरो जोङो, जेनेबा जोंखौ नायफिनफैयोबा बा जोंखौ बायमान थानायनि जायगा बहाबाफोरबो जों गोजोनगौमोन। जों अनसुंथाइ नङा, अनसुंथाइखौ लानानैबो जोंहा एसेबां गोजोननाय थाया, खिन्थु जों थानाय जायगा मोनोब्ला जों एसेब्लाबो जोंहा दा माने हाजिरा खामला मावनानैबाबो जों सोलिनो हायो आरो। बेनिखायनो जोंनो गोजौनि जेनेबा जों गासै जोंनि बर'नि लिडार गोदोरफोरखौ जों खावलायो जेन जोंखौ माबेबा मोजाङै लांना दोनहैयो बा जोंनो जागा होयो, बेखौनो खावलायो। जोंनि बिटिआर सरकारा दासिमबो नुवाखै नामा जोंनि बर' जातिखौ एसेबां जागायाव एफेक्सन खालामजादों, आलाय सिलाय खालामजादों, थेवब्लाबो इसोर एसेबो नुहुराखै नामा? मानि थाखाय नुहुराखै? इसोरनो भटआव इलेक्सनावबासो नांगौ जोंखौ, मानि थाखाय? जोंखौ इलेक्सन होनो समाव, भट नांगौ समाव गोदै फैनानै बुरखायफैयो, खिन्थु दा जों एसेबां दुखु जारलायाव दोङो जोंखौ नुवाखै, जोंखौ नुहुराखै। मानि थाखाय? बिनि थाखायनो जोंहा दुखु, जोंनि बिटिआर सरकारनि सायाव गोबां दुखु दङ। जोंखौ जेसेबांखि आलाय सिलाय गोलैना थाया मानो, थेवब्लाबो जोंखौ नायफिनफैया। दिनैसिमबो गोदोर लिडार, दिनैसिमबो जोंनि MLA इसोर सासेबो जोंखौ नायफिनफैयाखै, खबरानो लाया मा जाना दोङो मा जाना गैया। दा गावसोरनि प्रग्राम, गोदोर प्रग्राम पार्टिनाय प्रग्राम खालामनायफोरावसो बिसोर मुखुब जाना थायो।